खारनाय आरो खारफानाय। बे थारैनो आथिखालाव खायसे आइजोफोरनि थाखाय हारिमु बादि जालांबाय। सोरनि गोसोनि साननायखौ सोर हमदांनो हानो? जायसो जाथायखौ मावदों बेसो बुंनो हासिगौ। बे बाराव सासे हाबा जाखानाय 35 बोसोर बैसोनि सानै गथ'नि बिमाया खारनाय खौरां मोन्दों। बाक्सा जिल्ला बरमा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय मेदाघाट ओनसोलनि बरकुसिजार गामिनि नाग्राम रामसियारिनि अनसुलि बिसि कृष्णा रामसियारिया थांनाय समबार 13 फेब्रुआरियाव बरमायाव बेंकआव फैसा दिहुननो होननानै थांनाय असिलायैनो दिनैसिमबो न'सिम गिदिंफिनासै। फिसाय नाग्राम रामसियारिया फोरमायहरनाय बादिब्ला बिसि कृष्णा रामसियारिखौ बिजनीनि साइदुल आलिया दोनखारलांदों। जाथायनि सोमोन्दै बरमा पुलिस थानायाव एजाहार होनाय जाबाय होननानै फिसाय नाग्राम रामसियारिया फोरमायहरदों। लोगोसे बिथाङा सावगारियाव होनाय बिथांनि बिसिखौ सोरबा बहाबाफोर नुसनबायोब्ला हमना दोननानै 9864941865 बे जानबुं अनजिमायाव फोरमायनो खावलायहरदों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।